Hello friends, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, गाबोननिफ्राय बैसागु 1 तारिख ना मा होनो बाट दिनै नङा दिनै मोखौ थुखैनाय खोमा जोंहाथ' सरि मोसौ होनो न मोखौ होना सरि दिनै मोसौ थुखैनाय जोंहाथ' मोसौबो गैया बिदिनो न'फोरखौनो साफा खालामलाबायनोसै आङो ओमफ्राय गाबोनो बैसागुनि 1 तारिख खोमा बिदिनो नोंथांमोननो आङो न'फोरखौ साफा खालामनायफोरखौनो दिन्थिलाबायनोसै ओमफ्राय गाबोननिखौबो दिन्थिगोन दे आङो नोंथांमोना नायलांबाय थादो. दखानाव फैदो आंहा दखान स्राब बायनो आंहा हिखौ सुखांना आरो दखानाव फैबावदोंमोन आं दिनै थिखांनाया लाबाय आं मैगं सुनोसै आङो सयाबिनबो दङ इखौ एक्सट्रा दुगैना साफा मोनबाय टिपाय हाय होनदो ओंखामा गोदौबाय गोरिं फैयोमोन सुनानै हाखन्थि नै सुखांबाय Hey, dami ko na ako ng konti.
हालदै गैया ना दसे खोबनांगौ दा रानबायना रानाखैबा रानाखैनोखा बेबो रानाखै बेलथायना होनि र' मैगंआबो मोनबाय मैगंना माने ओंख्रियाबो मोनबाय ओंख्रि मोननायखौ माने दिन्थिदियासै आङो ओमफ्राय आं दा ओंखाम जानोसै आथिं आखाइ सुबाय आंहा ओंखाम जानोसै नोंथांमोनाबो जानोबा गोथाव जादों आङो ओंखामखौ जाग्रोना लानि ओमफ्राय दा दिन्थिगोन आं दा बन्द खालामथ'नोसै स' फ्रेन्ड्स ओंखाम जाखांबाय आङो दसे गोबावआनो जना थाबाय आङो ओमफ्राय उनाव दा दुगैहैनोसै ओमफ्राय दुगैखांनानै मोसानो सिखायनो थांगोन आङो जोंनिया रंजालि बैसागु जासिगोन ना स' बेयावनो आङो जोङो माने जमा ग्रुप बानायदों ओमफ्राय बेयावनो जोङो मोसानो नागिरदों स' बिनिनो डान्स प्रेक्टिस सानबासोआनो जाबाय खोमा जोङो मोसानाया माने मोसानाय प्रेक्टिस खालामनाया स' दिनैबो थांगोन दिनैबो प्रेक्टिस खालामगोन मोसानायखौ स' आं दुगैहैग्रोनोसै ओमफ्राय मा होनो थाथ'दो स' फ्रेन्ड्स दुगैखांबाय आङो दा मोसानो सिखायनो थांसै खानायाव बस्था गैला स' फ्रेन्ड्स प्रेक्टिस खालामना फैखांबाय स' दिनैनि भिडिअ बेसेनोसै आरो आं बैसागुनि भिडिअबो लाबोगोन बेयाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय